गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव 5,000 साबस्क्राइबार जाहैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। हेल' एभरिवान, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनैनि बे गोदान भिडिअ'आव। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामो। दिनैनि बे भिडिअ'खौ जागायनोसै। दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन, ओमफ्राय बे भिडिअ नोंथांमोना गोबां सोंहरदों मा फिल्म एबा मा एलबाम होननानै। अदेबानि आङो बे भिडिअनि सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन, बे भिडिअआवनो आङो खोन्थाखादोंमोन बे मोनसे गेदेर फिल्म एबा एलबाम एबा सर्ट फिल्मफोर नङा। माने बर'आव जेरैबायदि फिल्म बानायो बेबायदियानो इयो गेदेर फिल्मानो, फुजाफ्राव सोलिग्राया। ओमफ्राय बे फिल्मनि मुङा जाहैबाय आंनो नांगौ, आंनो नांगौ बे फिल्मनि मुङा। ओमफ्राय बे फिल्मा देग्लाय बोसोराव रिलिज जानो हायाबाबो नेक्स्ट इयाराव जागोन। माने देग्लाय बोसोराव सिटुवेसना जुदि मोजां जायाब्लाथाय रिलिज जानाय नङा। ओमफ्राय देग्लाय रिलिज जायाबा इयो नेक्स्ट बोसोराव रिलिज जागोन आरोना। ओमफ्राय बे जेनेबा बे फिल्मनि जेनेबा जा एक्टर्स बा मावथिफोर बियो सब लकेलनि गोजा बांसिनानो। एक्ट्रिसा मुसलपुरनि, बाक्सानिनो, ओमफ्राय आरो केमेरामेनफ्राबो बाक्सानिनो, सब जेनेबा जोंनि बे डिस्ट्रिक्टनि आरोना। ओमफ्राय बेनिखायनो जेनेबा इमान प्रब्लेम जायाखै शुटिं खालामनायफोराव, माने गोजान जायगानिफ्राय मानसि लाबोआखै। ओमफ्राय दिनैनि बे दिनाव मा जालाङो दायो मिथिगोन, आंबो दा मिथिया। दिनै अखायाबो हागासिनो, शुटिंआ जागोन ना जाया आंबो बारा मिथिया। दा शुटिंआ जाबाथाय शुटिंखौबो एसे लाफानोसै, आरो जायाबाबो मा खालामो नायनोसै। ओमफ्राय अब्ला दायो लोगो मोनसिगोन आरोना। शुटिंआथ' दा जागोन जानाया दिनै। ओमफ्राय दा जिनियासो आंजों दसे गेलेथ'नोसै। मेकआप आर्टिस्टआबो फैथ'वाखै, बेनिखायनो दसे केरामखौनो गेलेनानै टाइम पास खालामथ'नोसै। शुटिंआ दिनैबो जागोन, दा अखाया हाथ'वाखै। ओमफ्राय दा मोनसे बाजारनि शुट दंनो, बेयाव जों लाहैग्रोनोसै, माने थांग्रोनोसै बेयाव। जिनियासो आं थांग्रोनोसै। जिहेतु बाजाराव शुट खालामगोन, बेनिखायनो बाजारावथ' गोबां मानसि फैगोनलै, बेनिखायनो जोङो मास्कखौ गानखानांबाय एसे सेफटिनि थाखाय। उपाय गैया आरोना। दा जों मोनफैबाय जलागाव सकआव। जलागाव बाजार जादों दिनै। जलागाव सक, जलागाव बाजार। मोजां ना? मोजां। जा जुटि जा। दे एक्सन। ini apa lagi? Uidim nih kalau, fokus milih ini ki. Deh. Milih lo? Last week. Wal udah. Bazaar sudah जोबथ'बाय, दा थांफिनसै। Halo, bisa biarin ini. माबोरै मोनदों? एकदम बेस्ट। Ini temennya satu yang mau biarin bedi moncong lah betat. Oria. Amit caretaker. Teman man itu matro kita pura makan lagi. Kita kerja nggak? दा जों गामियाव मोनफैथ'बाय। ओमफ्राय गामिनि जा बाथौ मन्दिर दं, बे बाथौ मन्दिराव मोनसे सिन लानो नागिरदों। नायनोसै लानाय जाया जाया। बेयाव मोनसे सिन लानो नागिरदोंमोन। दा जोंहा बेयाव सिन दं। ओमफ्राय बेखौ लानायनि सिगां जोङो बे मन्दिरनि जा अनार, जेके आफाद माने मा, जेकेआव जाहैबाय जामगुरि कासुमारि, बे रायजोनि जा माबामोननियाव सोंग्रोनांसिगोन, आफादगिरि बा नेहाथारिमोननियाव पारमिसन लाग्रोनांसिगोन। ओमफ्राय दा बिसोरो पारमिसन लानो थांदो। ओमफ्राय जों दायाव फैग्रोबाय आरोना जिनिस आंजो। ओमफ्राय दिनै एक्टरनि सिनखौल' लादो। एक्ट्रिसा गैथ'वा, एक्ट्रिसा पुलिस जब मावो नालाय, बिहा इमान टाइम मोना, डिउटि थायो। ओमफ्राय बिहा जेब्ला डिउटि गैया एबा सुटि लाना फैयो, बे समावनो माने एक्ट्रिसनि सिनखौ जोङो लायो आरोना। ओमफ्राय दंबावो सिना, जोबथ'वाखै एक्ट्रिसनिया। मन्दिरा बया गोजाम जाबायलै, आगोलनिनो मन्दिर ना। माला खालामनायखो?
मा खालामनायलै 19 बेसेबांलै 1986 बिदिनो सानसे गोबाव जाबाय मन्दिरा मार गोबाव मन्दिरनि सुदाबो जोबथ'बाय नै बे बिलोआव मोनसे सिन लानो फैलायबायलै बै थाइखो बाइक्टरा बिदिब्ला मोनसे ओमफ्राय मोनसे दलं खुंनोब्ला नांगोन सानफुनि ओंखाम जाखांबाय दा सानफुनि ओंखाम जाखांनानै जों मोनसे जायगायाव थांबावहांदों एसे फिसा सुदलाबावनो ओमफ्राय बेयाव लोगो मोनसिगोन दा होमबा अनलाजों जाबाय ओंखाम दिनै सानफुआव अनलाया आंनि फेभरेट ओंख्रि ओइ लाहे होनदों लाहे होनदोंमोन आं जानो गिना बेयाव सुदलांसै मोनसे हेलो बढिया जाम ना दे তোর ভিডিও না दे रोलिंग एक्शन बेनि स्टिंआबो जोबथ'बाय दा थांफिनसै न'आव नै जिनियासखौ सलिनो होगासिनो आं गोजान लामायाव सोलिनो दं मेंबायलै ओमफ्राय दिनै दा मोनसे सुद दंबावो लामायाव बेखौ लानानै दिनै बे सुदखौ फोजोबनोसै ओमफ्राय आं दिनै बे भिडिअखौबो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोब्ला जि खालामो गोसो खालामदो अब्ला दिनै बे भिडिअ बेखिनियानोसै बयनिसिमबो गोजोन्थों गुड बाय